Hello, good morning, खुलुमबाय। आंनि भिडिअ'आ जाहैबाय मैयानि सासे हौवाया सासे सिख्लाखौ सेंग्रा होननानै गोसोथोनायनि सायाव आं फंनैसो बुंनो होननानै लाना फैफिनदों आरोना। थारमाने मैयानि समाव हौवाखौ बांद्राय रावबो मोजाङै क्लियार मिथियाखैमोन। मानोना हौवानि फेस गैया नालाय बेयावहाय हौवायाथ' खारखोमानानैसो दं होननानै आं खोनादों आरोना। ओमफ्राय माने साइडआव दं होननाय खोनादों आरोना। नोंथांमोना आंखौ फैसा मोनजादों नामा माबादों नामा होननानै जा बायदिसिना होनहरदों आंनो ना सोरबा खिन्थु आङो बिसोरखौ मोजाङै टटेलि प्रपारलि मिथिया आरोना अबेनि सिनाया। आं फेसबुकाव मोननायखायसो आङो भिडिअ बानायदों। आं जेखौ थिग मोनदों बेखौसो आं मैया बुंदों आरोना। जेनेब्ला बे हौवाया सोर फेमास मानसिखा आरोना। नै आं एसे खोन्थानि नोंथांमोननो। मोनसे एलबाम दङ बेहा, एलबाम गोबां दं जानो हागौ खिन्थु आं मोनसे एलबामखौ नुदों आरोना, फेसबुकावनो मोनदों। नै बेनो हौवाया, नै बे गाननि आरोना, बेनो आरोना हौवाया, नै निजोम बसुमतारी आरोना। नै हौवाया बेनो आरोना। ओमफ्राय आं बेखौबो सानो आरोना, एलबाम गालायलायनाय हौवाखौ मारै मानसिफ्रा हिनजाव दंना गैया मिन्थिदिया बेखौबो सानदों आरोना। नै हौवाया बेनो बोरै थगायजालायलायखो, एसेबाबोथ' सोरबा सासे मिन्थिगौमोन ना, बिदिबो सानदों आरोना आङो। एनिवे आं बेफोरखौ बुंनो थांला। बेबायदि हौवाखौ बिसियाबो फात्ता मोनस्लाबा आरोना। आरो नोंजोंल' नङा, बियो गोबां मानसिया बेबायदि खालामबोबाय होननाय भिडिअ'बो दङ आरोना। थारमाने हौवायानो बे टाइपनिखा आरोना बियो। थारमाने बेजों नङा बैजों, बैजों नङा बैजों, बिदिखा आरोना बे हौवायाहाय। माने बमब्रायो। जानो हागौ बिसोरो उन्दैयावनो हाबा जादों खोमा, ओमफ्राय दा गोसोआ दासो बिबार बायदि बारफुदों आरो बिनिया। थारमाने ओरैबायदि बुग्लिनांगौ बिदि हौवाखौ। बिदि हौवाया ओरैबायदि, माने बिदि हौवाया ओरैबायदि थगायसुला जाखायो आरोना। सोरखौ थगायनो हागोन सोरखौ थगायनो हाया ओरैबायदि माबा नागिरखायो आरोना। माबा कमेन्ट हरफ्लागोन, फेसबुकफ्राव मेसेन्जाराव हरफ्लागोन, जै रिप्लाय हरबाय बागदावखाबाय आरोना। माने बिराद बुरखायनो गोरों जायो आरोना बैबायदि टाइपनि हौवायाहाय। माने आं नोंखौ नङाबा थैगोन, दानो फासिनानै थैगोन, गारियाव बारसोमनानै थैगोन होननानै थगाय ब्लेकमेल खालामनानै ओरैबायदि मोजां मोननो रोंगौ। आरो सोरबा उनावहाय हिनजाव दंखायोनो नोंहा होननानै मिथिबाथाय मा होननानै थगायो मिथिबायना? आं बेखौ गारखासिगोन, मोजां नङा, बायदि बागेरा होननानै थगायनानै ब्लेकमेल खालामनानैबो मोजां मोननो रोंगौ आरोना बेफोरबायदि हौवायाहाय। मानोना बेबायदि हौवाया ओरैबायदि केरेक्टार लुजखा। बेनो मा होनो, हिनजाव जाबानो जायो आरोना, जिसोमजोंसो प्यार जायो आरोना बेफोरबायदि हौवायाहाय। ओमफ्राय सिख्लाफोर बेफोरबायदि हौवानिफ्राय साबधान था। सोरबा हौवाखौ जुदि नों मोजां मोनदोंबा बेनि सिगां मिथिया, उन मिथिया, बेकग्राउन्ड मिथिया, माब्लाबाबो दाफैयाखैमोन, माब्लाबाबो सोमोन्दो दालाखि। मानोना नोंसिनि लाइफनि साबाल आरोना बियो। खनसे बदनाम जाबाथाय, मानोना नोंस्रा लाइफ दङ, फिउचार दङ, हाबा जानांगौनि खोथा दङ। नोंसिनि फिसाइफोरखौबा माबायदि मोनगोन उनाव बखिग्रा मोनोबा? नोंस्रानो लाइफआ बरबाद जागोन आरोना, लाइफआ बरबाद जागोन आरोना बेफोरबायदि गाज्रि फिसाइखौ मोनोब्ला। ओमफ्राय बेबायदि हौवाया बिसिखौ ओरैबायदि थगायो, माने 100आव 1%बो सैथो रायलाया आरोना। ओमफ्राय नोङो मालाय मावखोमानायखौ नोङो सामलायबाबो, बायह्रायाव थानानै मावखोमानायखौ हिनजावाबालाय अफाय फात्ता मोनस्लाबनो बेबायदि हौवाखौलाय। जेनेब्ला जाय फात्ता मोनग्रासो मोनग्रा, जेनेब्ला फात्ता मोनफ्लांनायखायनोथ' दा नोङो एसेबाबो हमनो हादोंना, हिनजावा एसेबाबो गुमुर मोननानै हमफैदों, बेबायदि जायो आरोना। ओमफ्राय हौवाखौथ' सिनायखाबाय, सिनायनानै लाखादो। आरो बेफोरबायदि हौवानिफ्राय गोजानाव था सिख्लाफोरा आगैमोन। बाय बाय।